Aja aja raja aja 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 kuyi aja. Welcome to live chat. Remember to grab your privileges. Abide by your community guidelines. Problem হয়ে আছে চ্যানেলটো মই চোৱা নাই মাबा मोनसेल' जागासिनो दं लाइभ माबाया माथो एसे गोजांनायसो मोनबायलै थान्दा दानो बोथोरा अखा हानानै गोजांलायबावदोंसो नै जोंनिया बड'लेण्डआवसो माबायदि गरम जाखो ना माखो अखा सिजानाया दहायनि खर'आ रानाखै मोजाङै सोरबा दंबा फै लाइभआव मालाबो लायखोलै ए हाय हेल' बे जानायफोरखौ खबर लानो लारा नोङो मा ओंख्रि जाखो ओरैनो फैनानै थांबाय लाइभबो गैया लाइभबो होलाङासै फैनानै बोरै जाखो बड'लेण्डनि भाइरेलफ्रा भाइरेल जानायफोरखौ सोंहरनो नागिरदों मानसिफोरनाव फान्थावस्रिनि देलायलाय मोजांथारमोन भिडिअ गाज्रि खोनागोनलै दहाय माबा माबि क्लियारिफिकेसन होबाय मानसिया आं मोजां खोनासंजोबासै अननानै नंबाबो नङाबाबो सिनाखि मानसिखा साफा मालाय गावनि इउटुब पेजाव दहाय माबा क्लियारिफिकेसन होबावदोंसो दाय नङा गारागोन सोरबा भिडिअ लागायना हगारना होदोंनो मालाय मबाइलसो फाहामहैदोंमोनबा मबाइलसो फाहामहैदोंमोन ओमफ्राय बैयावलाय जेनेबा माबायावलाय उनावलाय माथो फिनलाय बियो बियो गैलालै आंना लाइभआ सेसलै खोनाहैजोबसिगोन गाज्रि मानसिफ्रा सोरबा गारनानै दोनफैनानै बानायलाबायबायदांलै नङा उनाव गारिनि उनाव थै गनाय नुलायलायदोंनो माबाफोर लेवारफोर दानफुदोंमोन खोमा माबाफोरखौ हौवाफोरखौसो थिगसे बुनांगौलै हौवाफोरखौ होआ हिनजावफोरखौल' होयो भिडिअखौबो हौवाखौबो हिनजावखौबो जमा होनांगौ गासिबो होबाथाय होबाय दागो थायाबाबो सिनायनानै लागायना होथारनांगौ समान माबायावथ' हिनजावनि बाथ्राखौसो लायोना पुलिसफ्राबो औ ओरैबायदि खालामनो बुंनांगौ बिदिखौ जोंनि जायगायावसो मोननांगौ रा गैला सोरबा लोगो दानदों ओमफ्राय मैया पुलिस केस होजानो होननानै मानसिफ्रा बयबो होजोबथारोबा थालिर बिलाइ गानना होलाबायनायखौ सोरबा रागा जोंबाय थालिर बिलाइ गानना होलाबायनायखौ सोरबा कमेडियानसो मालाय गोजांदोंलै नै मावदों मोदोम आंना दानिया गुगोल पे जोंबो बारा खनायावले माबा खालामबाय थाजाया आंना 5,000ल'सो होजायो चार्जानो ने बिजे पावन सिं ईश्वर को वो रेशन करने वाला को पूछो
हाँ सभी व्यवस्थित है खाली देना कैश यूज नहीं करता भैया अभी कैश कोई भी नहीं लेता है अभी मुझे भी घर भेजना है तो किस लिए तुम्हें किसे भूल जाती सोरबा कैश नांगौबा कैश है किधर है कैश लाने की इसी नहीं लोगों माँ बाप का नाम वाले तो हम लोग को बारे बारे माँ को मैं साझा तनिया bisa दानो ने आने तो कौन से कितनों सस्त तमें होमबा बै हरनायखौ लांफिनग्रासो जाबाय बिसोर ने थाइबा 20 थाखा थाइबा थाइथाम हरलाबायग्राया कौन से नामा जाबाय तमने आयाबो मैया 90 गुगोल पेनि पे माबा साला हरनायाबा बेसे हरा ओमफ्राय दाननायावसो बांसिन नाग्रा जादों बिसोरो ए तबे कटाक्ट माबा नायदों मनिषा ब्लग हाब सोर जाखोमोनलै मेसेज लाइक होबासो सिनायसिगोन मानसिखौनो गोजांदोंसोलै आङो नै गोजांदों मानसिया हैद हासुदैया मोनामफैबाय थायोलै रेस्टरुमा बानायला माथो बिसोरो दुगैजालानो बुंजोबोसो मोननायालाय हाजारसेल' मोनदों हा ए गोजांनोलाय आखाइया मावलायबावदोंसो आंनिया हाब मा फकासबो लानो हाया जाखोब्रा केमेरायालाय मोनाखै आन्दायदों माखौ खेबनो जादों ए बहादुर कौन सा लगा ঠান্ডা আছে जोर आइबा आज गादुले मन ठान्डा छ दाले ए प्रेशर पानी पियो खाओ कुन बा ए केबिन घुमालो एटा न एटा आइबले इधर आउन भैया बाहर आओ ए बाहर बाहर साला बोता तो एने का दिए से फिर बोरगुन दिए ना ऐसा नहीं कुन वाला मोला हां कुन वाला मोला शिवा ले लाइभबो नायाखै रावनावबा खोन्थाहरनो हागौमोन आङो लाइभआवनो कमरेड मा खबर बन्ध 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 बायदि देगोन मा बानायगोन ब्रा दिनै बोरो माथो मानसिफ्रानो फैला रावबो बोरो फैयासै माथो रावबो टाइमालाय थिगानोमोन खोथिया माइ गायनाय बोथोर नालाय रावबो फैनो सोलाब उन्दुनोसो ओंखारबाय नै उन्दुनोसो ओंखारबाय रावबो गैया ओरैजायसो उन्दुबाय थानोसै आङो खेनथ'बायसो थानोसै आं ओरैजाय गुड नाइट